Forest go back! Assam forest go back, Assam forest हाय हाय हा? जोंनो नांगौ न्याय्य दाबि। दा बिथांमोना जे बे स्ल'गानफोरखौ होबाय जे "आसाम फरेस्ट ग बेक", जोंनो नांगौ न्याय्य दाबि, जोंनि सायाव अत्यासार अपराध माने अत्यासार सालायनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै जे स्ल'गानफोरखौ होबाय, थारैनो बेसेबां गनायजाथाव बे स्ल'गानफोरा? बिथांमोना जे दिनै माने गोरोन्थिखौ मावनानै जिथु न्यायनि बाथ्राखौ बुंदों, बे बेसेबां गनायजाथाव? रायजोफोर, नोंथांमोना सानना नायदोना, गावसोर गोरोन्थि मावबाय, बिथांमोना सरकारि भुमि, सरकारि हाखौ दखल खालामबाय, दंफां लाइफां दाननानै, नङा होमबा, हाग्राखौ सिफायनानै बिथांमोना हा दखल खालामबाय। बिथांमोना बे दखल खालामखांनायनि उनाव जि जाथायखौ बिथांमोना खालामफैबाय, बिथांमोना सान्तिपुर्नभाबै आन्दलनखौ खालामनांगौमोन। गणतन्त्र देखाव दं हिसाबै बिथांमोना सान्तिखौ बजायनानै, सान्तिखौ लाखिनानै बिथांमोना धर्ना हाबाफारि लानांगौमोन, आन्दलन खालामनांगौमोन। नाथाय बिथांमोना दिनै जि जाथायखौ मावबाय, नङा होमबा, जि बिटिसिनि जि फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिस, बे अफिसखौ भेन्डेलाइज खालामफैबाय, माखासे गारिफोरखौ बुख्रुबबाय, अफिसनि गारिखौ सावनानै होबाय। बिनि उनाव बिथांमोना बुंदों, जोंनो न्याय्य दाबि नांगौ, जोंनि सायाव अत्यासार खालामनायखौ बन्द' खालामनांगौ, "आसाम फरेस्ट ग बेक"। बेसेबां गनायजाथाव बे स्ल'गानफोरा? दा बिथांमोना जि गोरोन्थिखौ मावबाय, बे गोरोन्थिखौ गावसोर गनायनानै लानो हायाखै। बिथांमोना जे जि गोरोन्थिखौ मावबाय, हा दखल खालामबाय, जोंनि दाय गैया, थारमाने बिथांमोननि दाय गैयानो, दाया फरेस्टारफोरनिसो, थारमाने फरेस्टारफोरासो दायखौ मावबाय। आरो जिथु माने बिसोरनि ससियेल मिडियायाव जि माने भिडिअ हगारो, पस्ट हगारो, बिथांमोना जि माने नेरेटिभ खालामगासिनो, जे नेरेटिभा बेनो जे आइजोफोरनि जि प्राइभेट पार्टस, बे प्राइभेट पार्टसखौ फरेस्टारफोरा हमदों, साथाम आइजोखौ गोबाङै बुदों, माने गाज्रि बुदों होननानै जि माने अजद होदों, एलिगेसन होदों, थारैनो बियो बेसेबां गनायजाथाव हा? बिथांमोना दिनै माखासे गोरोन्थिखौ मावफैबाय। मावनायनि उनाव बिथांमोना दिनै जुदिहे फरेस्टारफोरा गोरोन्थि मावदोंमोनब्ला बिथांमोना सान्तिपुर्नभाबै आन्दलन खालामनांगौमोन। नाथाय बिथांमोना सान्तिपुर्नभाबै आन्दलन खालामनायनि बादै बिथांमोना दिनै माखासे गारिफोरखौ बुख्रुबनानै होफैबाय, अफिसखौ भेन्डेलाइज खालामफैबाय। बिनि उनाव "आसाम फरेस्ट ग बेक, आसाम फरेस्ट हाय हाय, जोंनो नांगौ न्याय्य दाबि"। बेसेबां गनायजाथाव बे स्ल'गानफोरा? नोंथांमोना बिसोरनि बि माने भिडिअखौ नायना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय। बे स्ल'गानफोरा थारैनो गनायजाथावना? माने जुदि गनायजाथाव नङा, नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। ন্যায্য দাবি। We want justice! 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 We want justice! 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 Santal আদিবাসীর উপর অত্যাচার বন্ধ করো। সাঁওতাল আদিবাসীর উপর অত্যাচার বন্ধ করো। সাঁওতাল আদিবাসীর উপর অত্যাচার নচলিব। সাঁওতাল আদিবাসীর উপর অত্যাচার নচলিব।